खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजीव बसुमतारी जेब्लानिफ्राय बिटिसिआव बिपिएफ सरकार फैदों थामहिनबा हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय सरकार फैदों अब्लानिफ्रायनो सिन्डिकेटनि बाथ्राखौ रायजो नाङैनो मोनथिदों एबा रायजो नाङैनो सिन्डिकेटनि बाथ्राया गोसारदों। आथिखालनि बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायावनो सिन्डिकेट सोलिगासिनो दं होननानै गोबां खौरां बिजोङाव गोसारनायखौबो नोंथांमोना नुनो मोनदों। आरो आथिखालाव बे समाव शिबसागरनि एमएलए अखिल गगৈ बिथाङाबो हाग्रामा महिलारि बिथाङा सिन्डिकेट सालायबाय थादों होननानै गोबां बाथ्रा फोरमायदों एबा रायजो सरकारा एबा रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा सिन्डिकेटनि थिकाखौ हाग्रामा महिलारि बिथांनो एबा बिपिएफनो होनाय जादों होननानैबो अजद दैखांदों। नाथाय बे समाव बे बाथ्राखौ गनायाखै। बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा फिन बिटिसिनि बारग' चिफ प्रमोद बर' थामहिनबा रायजो सभानि सोद्रोमा प्रमोद बर' बिथांखौसो सिन्डिकेट सालायबोदोंमोन होननानै अजद दैखांदों एबा आसि थुनानै बाथ्रा फोरमायदों। जाय समाव हाग्रामा महिलारि बिथाङा सिन्डिकेट सालायनायनि गोबां अजद दैखांदों हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव, जेराव ट्रान्सपर्ट डिपार्टमेन्टखौ लानानैबो गोबां अजद दैखांदों। नाथाय बे समाव उल्थायै बिटिसिनि बारग' चिफ प्रमोद बर' बिथांखौसो आसि थुनानै अजद दैखांदों दे सिन्डिकेटनि बाथ्राखौ प्रमोद बर'आसो मिन्थिगोन होननानै बाथ्रा बुंदों। जाय समाव दिनैनि समावसो सिन्डिकेटआ बारानिफ्राय बारा जादों। जाय सिन्डिकेटआ बांनायनि थाखाय दिनैनि समाव रायजोआव गोबां मुवा बेसादनि बेसेना बांनो हमदों। दिनैनि समाव गोहोआव सोर दं, प्रमोद बर' ना हाग्रामा महिलारि बिथाङा? दा बे समाव गोबां सोंथि, जेराव जाय समाव बिटिसिनि गोहो एबा बिटिसिआव पावार दं बिपिएफ राजखान्थि दोलोआ, नाथाय बेबायदि बिटिसिआव बिपिएफ राजखान्थि दोलोआ सरकार दाबाय थानाय समावनो प्रमोद बर' बिथांखौ माबोरैहाय सिन्डिकेटनि बाथ्रा लानानै अजद दैखांखो? बेयो मोनसे गिदिर सोंथि। दानिया फैदो बिदिब्ला सिन्डिकेटखौ लानानै हाग्रामा महिलारि बिथाङा प्रमोद बर' बिथांनि सायाव माबायदि अजद दैखांदों, बिथांनि अजदखौ नोंथांमोननि गेजेराव लाना फैदिनि। স্যার প্রমোদ বড়ই কৈ আছে যে সিন্ডিকেট চলাই আছে শ্ৰীৰামপুৰত এইবিলাক লাভ নাই কৈ। প্ৰমোদ বড়ো জানে এইবিলাক কেনেকুৱা পইচা ল'ব লাগে নালাগে, প্ৰমোদ বড়োহে জানে। মই শ্ৰীৰামপুৰ গেটৰ পইচা 1 টকা সিন্ডিকেট নলয়, মই লোৱাও নাই। আৰু যদি লৈছে প্ৰমোদ বড়োই লৈছে।